नोंथाङाबो आलासि महरै बाहागो लादों मा बुंनो सानो नोंथां? गिबि नोंथांमोननि चेनेलखौ धन्यबाद होबाय आरो दिनैनि दिना आंनि थाखाय जोबोद मोनसे गोथार दिन। मानो होनोबा दिनै आंनि गोसोनि गोदै राव मोनसे सिलभार जुबलि सेलिब्रेसनाव आङो बाहागो लाफैनो हादों बिथांमोननि हांख्रायनायाव। थ' बाहाय फैनानै आं गोबांथार बाहाय मोनसे जोंनि बर'नि मुंदांखा आर्टिस्टफोरखौ आं नुफैबाय आरो नुफैनानै बेसिकलि आब' सुलेखा जाय बिब'आ जोंनि हारिनि आन्दलनजों जड़ित दङ, बर' आन्दलनाव गोबांथार गान सुजुबोनाय दङ हारिनि जाथिनि थाखाय। बे आब'आ गोबांथार जोंनि हारिनि गानखौ खनबोदों। दा बिनि थाखाय आङो आब'खौ नुफैना जोबोद गोजोननाय मोन्दों आरो लोगोआव आंनि गोसोनि गोदै राव दिनै माबाखौ प्रडिउस खालामनाय जाय बिथां सत्रजित नार्जारी आरो महेश ब्रह्म, बे दिनै 25 इयार्स कमप्लिट जाबाय। थ' बाहाय सिलभार जुबलि सेलिब्रेसन जादों। दा बे सिलभार जुबलि सेलिब्रेसनाव आंजोंनो साखाथियाव दङ जोंना बिथां मुंदांखा टिना बर' आरो ओरैहाय दङ इन्दु बसुमतारी आरो बाहाय जोंहा एलि ब्रह्म आरो दङ जोंहा जथिका। थ' गोबांथार बाहाय आर्टिस्टफोर जोंनि गेजेराव दिनै दंफैयो। थ' बाहाय बिथांमोनजों बाहागो लाफैनानै बेयाव नै आदा जोंना गोमबोर आदा, अमर आदा, जों नुजाफैनानैबो जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो बेहाय दङ जनक दं, नामखौ खारिजोबनो हाला दे, आंखौ खेमा खालाम। थ' बाहाय नुजाफैनानै आङो बिराद गोजोननाय मोन्दों। जोंनि बर'नि हारिमु आरो कालसारखौ जे बिथांमोननि नाजानायाव दिनैसिम दंबाय थायो आरो थाबाय थालांगोन। आरो आं आसा खालामो मानगोनां सत्रजित, आदा गोमबोरमोन बा जनकमोन, महेशमोन, आब' सुलेखामोना जोंनि यं जेनेरेसनखौ मोनसे मोजां इन्सपिरेसन होलांबाय थागोन। मानो होनोब्ला बिसोरनि आदा बिग्रायमोन बा गौतम फंबायमोननि नाजानायाव दिनै जोंनि बर'फोरनि मोसानाय दामनाय बा गान खननाय ओरैबायदि गोजौआव फैबाय। जों बेखौ गोबांथार बर'आव मेथाइ गान खनगिरि दंबावो आरो माने मोसाखावरि दंबावो, माने गोबांथार आं नामखौ बुंजोबनो हाला। बे बिथांमोननि नाजानायाव जोंनि बर'नि हारिमुवा गोजौआव फैबाय, दिनै जोबोद गोजौआव फैबाय। आं साफ्रोमबो बर'नि हारिमुखौ आङो हारिमुआव जेसेबां जाय दङ बयखौबो आङो धन्यबाद होगोन। जाहाथे जोंनि हारिखौ हारिमुजों गोजौआव बिथांमोना जौगाथायाव लांगासिनो दङ आरो बेनो सिनायथि मोनसे हारिखौ। हारिमुजों लोगोसे राव थुनलाइ जेसेबां दं जों बेखौ मान होनांगोन, जों बेखौ सनमान होनांगोन, अब्लासो जोंनि हारिमुखौ सिनायगोन बा जोंनि हारिखौ सिनायगोन। गतिके आङो बारे बुंबाय थादों, माब्लाबाबो जेरावखि थाया मानो, एब्रडावनो थायो, जेरावखि थाया मानो, लण्डन आमेरिका बा बबेबा एब्रडाव थायो, जोंनि गावनि राव थुनलाइ हारिमुखौ मालाबाबो दाबावथों। जेरावखि थाया गावनि हारिनि राव थुनलाइ हारिमुखौ लाखिबाय थानांगौ, आं बेखौ खावलायगोन। आरो निस्सय दिनै बिथांमोननि नाजानायाव जोंनि हारिया थांगासिनो दं आरो थांबाय थालांगोन।